राजनीति लोगोफोर नोंथांमोना आङो पलिटिक्सनि मोननैसो बाथ्रा बुंनो लाबोदों आरो बे बाथ्राया जोबोर बाङाइ जागोन आरो बेवहाय सासे गेदेमाया माखासे बाथ्रा बुंदों BTR गोजोन गोरोबथाखौ लानानै बे गोरोबथाया लायनो जेबो बुंनो थाङोबा बर' हारिनि थाखाय जेबो मोजां गोरोबथा नङा बेबायदि बिथाङा बुंदों आरो बिथांनि टारगेटआ जाबाय 2025 जि BTC इलेक्शन बे टारगेटजों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों बबेखानि बे भिडिअआ माब्लानि भिडिअ आं मिथिया सासे सुबुंनियाव आं बेखौ नुदों बे भिडिअखौ नुदों नोंथांमोना खोनासंगोन थारैनो नोंथांमोना उनथिं नुगोन भिडिअखौ जोबजासिम नायबा थारैनो नुगोन स' बिथाङा बे जि गोरोबथा BTR गोजोन गोरोबथा बे गोरोबथाखौ ओरैबायदि बिथाङा फोरमायनो नागिरदों बे गोरोबथाया जेबो भेलु गैया बे गोरोबथाया जेबो ओंथि गैया बे गोरोबथाया मोनसे पेकेजल'सो मोनसे पेकेज आरो बे पेकेजखौ लानानैसो बे गोरोबथाया जादों एग्रिमेन्टआ बेहाय जेबो सान्ति सुक्ति नङा बे बर' हारिनि गांनाय उखैनायखौ फोजोबनाय जेबो बेबायदि सुक्ति नङा बेयो बिथाङा ओरैबायदि टाइपै माने माखासे बाथ्रा बुंदों आरो भयंकर बाथ्रा बुंदों माने UPPL आरो एबसुखौ बिथाङा फबनो नागिरदों आरो डाइरेक्ट रावनिबो नाम लायाखै माने बे गोरोबथाया जेबो ओंथि गैया बेनि मेन उद्देश्यआ जाबाय मेन अबजेक्टिभआ जाहैबाय मा 2025 मायथाइनि जि इलेक्शन बेखौ टारगेट खालामनानै बिथाङा बुंदों स' बेवहाय बे गोरोबथाया जेबो ओंथि गैया दं गैया बेखौ नोंथांमोनासो बिजिरनो हासिगोन रायजो राजायासो बिजिरनो हासिगोन आरो बिथांनि जि पलिटिकेल एटाक बबेखानि बिथाङाबोथ' एबसुनिफ्रायनो थांनाय मानसि नालाय बाथ्रा बुंनो बहुत टेलेन्ट बिथाङा गोबां बाथ्रा नलेज दं बिथाङा पलिटिक्सनि नलेज दङ स' दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनाय लिडारफोरनि टेलेन्टआ एसे डिफरेन्ट स्टाइलनि जाखायो नालाय स' जाबायदि नोंथांमोना बिश्वजित दैमारिखौ नुदों जाबायदि नोंथांमोना चन्दन ब्रह्म बिथांमोनखौ नुदों जाबायदि नोंथांमोना गुबुन गुबुन समाव मन्त्रि जालांनायफोरखौ नुदों MP जालांनाय बिथांमोनखौ नुदों आरो रबिराम नार्जारि बिथांखौ नोंथांमोना नुदों स' बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों जाबायदि स्टाइलाव बुंदों जाबायदि डिजाइनाव बुंदों मोनसे समाव बिथाङा बेबायदिनो लेक्सारैमोन जेब्ला दुलाराय बर' फरायसाफोर दङमोन स' बे सुक्तिया जेबो भेलु गैया बेबायदि खालामनो बिथाङा नाजादों बिथांनि पलिटिकेल एटाक बियो स' नोंथांमोना फ्रेन्ड्स बेखौ खोनासं बेवहाय जेबो आंनिफ्राय जेबो रिएक्सन गैया जास्ट माब्लाबानि भिडिअ आं मिथिया माब्लानि भिडिअ बेखौ मिथिया नाथाय नुदों बेनिखायनो नोंथांखौ खोनासंनो गोसो जाबाय आरो बिथांनि जि पलिटिकेल एटाक बेखौसो पलिटिक्स बादि नांदों आरो बेबायदि बुंबासोदि भटखौ बोनो हागोन ना बेवहाय नंखाय थारखौ बिजिरनाया रायजोनि नाथाय बिथाङा गावनि बुंनांगौखौ बुंदों आरो स' नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बिथाङा मानो बेबायदि बुंदों बे बुंनायनि उद्देश्यआ मा थारैनो बे सुक्तिया जेबो ओंथि गैमारा बे जास्ट पेकेजल'सो बेखौ नोंथांमोना बिजिरबानो जाबाय खारन बे जि गोरोबथा बे गोरोबथायाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया नाथाय राजनीतिक लिडारफोराथ' बेबायदि बुंखायो आरो बे बुंनायनिफ्राय जों मा बुजिनो हायो बेखौ नोंथांमोना बुंदो आरो नोंथांमोना खोनासंदो नाथाय लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअफोरखौ नायनो दाबाव नोंथांमोना पलिटिकेल भिडिअथ' लाबोगोन आं बर' पलिटिक्सनि भिडिअखौ लाबोगोन नाथाय बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि बे इउटिउब चेनेलाव गोबां इन्टारनेसनेल माखासे गोदान गोदान टाइपनि भिडिअ नोंथांमोना मोनगासिनो थागोन स' नोंथांमोना साननाङा जे बेवहाय आं बेबायदि बर' पलिटिक्सनिल' लाबोगोन फ्रेन्ड्स नोंथांमोना आङो सारा पृथिबीनि खायसे खायसे इम्पर्टेन्ट खौरांफोरखौ होनायानो जाबाय आंनि मेन अबजेक्टिभ नाथाय नुनो मोनो बर' पलिटिक्सखौबो गोबां मानसिया मोजां मोनो आंनि भिडिअ नोंथांमोना बिनिखायनो बर' पलिटिक्सखौथ' आं लाफाथारगोन बेयो माने गोनांथार बेजों लोगोसे नोंथांमोना इन्टारनेसनेल निउस मोनगोन हाथियारनि निउस मोनगोन बांलादेश रासिया इउक्रेन बेबायदि नोंथांमोना निउस मोनगोन साइन्टिफिक निउस मोनगोन चाइनानि माखासे निउस नोंथांमोना मोनगासिनो थागोन आरो इन्डियानि माखासे वेपन्स हाथियारफोरनि नोंथांमोना निउस मोनगासिनो थागोन स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ जेसेबां हायो जुदि शेयार खालामबा जानांगौ माखासे गियानखौ गोबां मानसिया मोनगोन आरो नोंथांमोना जुदि बेखौ गोबां बिबाङै जुदि नायनानै ग्र' खालामोबा आं नोंथांमोना ओरैबायदि माखासे कन्टेन्ट लानानै फैगोन बर' भाषाजों जाय नोंथांनि गोबां मुलाम्फा जानो हागौ दासिम आं जायफोर कन्टेन्टखौ लाबोयो बे कन्टेन्टआ नोंथांमोननि थाखाय गोबां भेलुएबल जायाखैबो जानो हागौ नाथाय फिउचाराव बेबायदि नङा लोगोफोर फिउचाराव नोंथांमोना बेबायदि कन्टेन्टथ' मोनगोन आंनियाव नोंथांमोननि उत्साहनाय मोनोबासो भिडिअफोरखौ खालामनो गोसो जायो खारन आं जायफोर कन्टेन्टखौ भिडिअ लाबोयो बे कन्टेन्टआ जोबोर हार्ड जोबोर स्टाडि खालामनांगौ साननै सानथाम माखासे स्टाडि खालामनांगौ गोबां बिजाब फरायनांगौ गोबां रोखोमै माने फरायनांगौ जायो आरो गोबां माने माखासे नलेजफोरखौ रिफ्रेश खालामफिनजोबनो गोनां जायो आरो बिनि उनावसो नोंथांमोना आं लाबोनो हायो स' बेनिखायनो नोंथांमोना बुजिनाया मोजां जे आंनि भिडिअआ बहुत हार्ड बेनिखायनो नोंथांमोना लुबैनाय बायदि आं लाबोनो हायाबो माब्लाबा नाथाय बर' पलिटिक्सनि भिडिअआथ' बहुत इजि स' नोंथांमोना बेखौबो खोनासंनो हागोन आरो बेजों लोगोसे बैफोरखौबो नोंथांमोना नायनो दाबाव माने अद्भुत कन्टेन्टजों लोगोसे इम्पर्टेन्ट कन्टेन्ट नोंथांमोना नुगोन साइन्स मेथ्सबो नुनो हागौ नोंथांमोना
स' बियो नोंथांमोननि थाखाय मुलाम्फाबो जानो हागौ जे सुक्ति खालामनाय बे सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा आइफोराबो बे सुक्तिया बड'लेण्डनि नामाव खालामनाय पलिटिकेल माने एग्रिमेन्ट नङा राजनैतिक सुक्ति नङा राजनैतिक आन्दोलननि राजनैतिक सुक्ति बे नङा बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रिमेन्टसो बे एग्रिमेन्टआ जौगाखांनायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ गोग्लैसोनायनि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ मोननायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रिमेन्ट जे सुक्ति खालामनाय बे सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा आइफोराबो बे सुक्तिया बड'लेण्डनि नामाव खालामनाय पलिटिकेल माने एग्रिमेन्ट नङा राजनैतिक सुक्ति नङा राजनैतिक आन्दोलननि राजनैतिक सुक्ति बे नङा बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रिमेन्टसो बे एग्रिमेन्टआ जौगाखांनायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ गोग्लैसोनायनि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ मोननायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रिमेन्ट बेखौ लाना मा रायजोनि बाथ्रा बुंनोसै रायजोबो मोनाखै जेबो मोनाखै आंफोरसिबो हा मोनाखै जेबो गैया जे सुक्ति खालामनानै लाबोदों आं बेखौथ' दावदै गला होनखादां राया जाबावदों आं बेखौ होननाय बे गोथौ रायबाय आंखौ एखेबारे उदै बुंजासे रायजाबाय आं दावदै गला होननायनि दाय हा दंखागौ मा दं बे एकर्डआव जों सोर फाला जोंखि आन्दलनजों फैयाखै जोंखि मिथिया आन्दलननि सोमोन्दै रायजोनि सोमोन्दै जों मिथिया जोंखौ जाम्बा जाजोब्बाय होननानै सानब्ला जों थैखांजोबनायनि उनाव थगायदो रायजोफोरखौ थगायबा खिन्थु जों थानायाव दा थगाय जों थानायाव दा थगाय जों दंजोबो ना दाबो बर' रायजो मोना लाजियाखिसै रायजो मोनग्रा रायजो बिग्रा रायजोनि थाखाय आन्दलन खालामग्रा जिउ दान होग्रा जाति उनफावरि आइ आफा रायजो राजा दल संगठन शहीदफोरखौ अपमान खालामनो थाखाय बिसोरनाव लाजिनाय गैया मानो थगायनांगौ हायाखै सिखार जाबाय जों मानिगोन हायाखै रायजो लाबोनो जोंनि सिगाङाव सिखार जा रायजोफोरनि सिगाङाव सिखार जा जों निमाहा होगोन सोरबाया खालामगोन आन्दलनखौ गाबोन समफोर प्रयोजन जाबा जों खालामगोन रायजोखौ खिन्थु दाथगाय बेबायदिखौ जों मोजां मोना बेखौ जों निमाहा होआ दिनै मा खालामदों बिटिआरनि नामाव रायजो मोनदों होननानै मोसाग्ला होबाय बे साधारन आफा बे आइ आफा गामि सिंनि मानसिफ्रा मा मिथिगौ बियो बिटिआरआ मा जिनिस